खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आङो नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सनाय NLFB डेजिगनेटेड केम्पनिफ्राय आं नैबे गोदान भिडिअ बरायबाय आरो गोजोननाय बावहरबाय आरो दिनैहाय आंनि नैबे चेनेलाव मानगोनां सार बि बक जायआ भाइस चेयारमेन अफ NLFB बे बिथांखौ आङो आंनि चेनेलाव सिगाङाव बरायग्रोबाय। खुलुमबाय नोंथांनि चेनेलखौ गिबियावनो हामबाय होनदों आरो साफ्रोमबो बिथांनि चेनेलखौ नायगिरि बर' रायजो राजा बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय जेन बिथांनि चेनेलनि जुगिदियै नोंथांमोना जिफोर बाथ्राखौ मिथिनो लुबैनानै दं बेखौ मिथिनो मोनगोन आं बेखौ आसा फारियो। सिगांथारावनो जोङो मिथिनानै लागोन सारनिफ्राय जे दिनै बर' हारिया मोनसे गोजोन गोरोबथा खालामबाय, थामथि गोरोबथा बेजोंहाय गासै जोंनि थानाय जि NDFB हान्जा बेबो दिनै डिजल्भ जानानै थांबाय। नाथाय बिनि उनावबोदि गोदानै जाखांफिनदों एबा गायसनफिनदों NLFB हान्जा जाय आन्डारग्राउन्डमोन बै समाव दिनैहाय नैबे सावरायनाय प्रसेसआव फैबाय। दा सारमोना फाउन्डार हिसाबै एसे जोंनो बर' रायजोनोहाय मिथिहोयोब्ला जे मानि थाखाय बे NLFBखौहाय सानखांफिननानै गायसनफिनखो दिनैनि दिनाव? गिबियावनो आं बेखौ बुंथारनांगोन, मानो बुङाब्ला बेखौ जुदि जों प्रकाश खालामाबा रावबो बुजिनायबो नङा। गतिके प्रकाश खालामग्रोनांगोन बे फंसे बाथ्राखौ। जों जेब्ला BTR एकर्ड खालामदोंमोन, NDFBआ BTR एकर्ड खालामदोंमोन, बे समाव जों माखासे बाथ्राफोरखौ जों NDFBनि नांनाय आरो जुजिनाय बेखौ जोङो सुफुंजोबनो हायै बायदिखौ जों नुदों आरो बे उद्देश्यखौनो लानानै NLFBआ मोनसे सानफिननो गोनां जाहैदों। जाय बाथ्राया दिनै बुंनो थाङोब्ला NDFBनि जि गोलाव सम नांबोनाय, बे गोलाव सम नांनाया बर' हारिनि थाखाय आरो बर' समाजनि थाखाय गिदिरथार मोनसे सिमांमोन। दिनै बे सिमांफोरा NDFBनि जि एकर्ड बा एबसु आरो NDFB UPPO बिथांमोननि जि एकर्ड, बे एकर्डआ थोजासे नङि बायदिखौ जों नुहुरदों। मानो होनोब्ला जोंनि जि साननाय सिन्ता धारना, बैफोर सिन्ता धारनाखौ लानानैनो NDFBआ गोबां मुंख्लं जाबोबाय, हाजारनिबो बारा मुंख्लं जाबोबाय। गोबाङानो रान्दि जाबोनानै थानांबाय, गोबाङानो बिफा बिमा खोमानानै मावरिया जानानै थाबोनांबाय। जों बैफोर थांखिफोरखौ लानानैनो गावनि आगोमा जिउखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोदों जाय जोहोलावफोर। बेबायदियैनो जि BTR एकर्ड, बे BTR एकर्डजों फोलोमजानायखौ नुवा। फोलोमजानो गोनां मोनब्ला जोङो बे मोनसे जोंनि जा सिमां, बे सिमाङासो जोंखौ फोलोमनो हागौमोन। आरो बे सिमाङानो जाहैबाय जों बर'लेण्ड। बर'लेण्डखौ जोंनो नांथारगौ। साफ्रोमबो बर' रायजो राजाया बर'लेण्डनि थाखायनो गाबनानै दिनैसिमबो दं। दा बे उद्देश्यखौनो लानानै जोङो जिहेथु फोलोमजायाखै, फोलोमजायैनि जाहोनावनो जों NLFBखौ फर्म खालामनो गोनां जाहैदों। आरो NLFBखौ जोङो थांनाय 2020नि 12 अक्ट'बराव जों जोनोम होफिनो। दा बेबायदियैनो जोङो जोंनि साननाय, जोंनि सिन्ता धारनाखौ लानानै जोङो NLFBखौ फर्म खालामबाय आरो बेबायदिनो जों आवगायलांफिनबाय। जों स्ट्रेटेजि पलिसि लानानै हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय गावखौ बावसोमनो थाखाय जों आवगायफिनबाय। जों दिनै नैबे सनाय केम्पआव दा सरकारजों बा गभमेन्टजों जों सावरायनो थाखाय फैफिननानै दङ। अब्ला दासिमाव बे सावरायनायफोरखौ गभमेन्टआ माबायदि रेसपन्स होदों, ओमफ्राय माबायदि सोलिनानै दं? दाथ' ओरैनो सोलिनाय होनना बुङोब्लाथ' जों केम्प हिसाबैसो दङ। केम्प हिसाबै जों मोजाङैनो दंथ'यो। रायजो राजानि अननाय, रायजो राजानि आशीर्बाद, रायजो राजानि गासैबो बोरखौ लानानै जोङो नैबे केम्पआव दङ आरो। गुबुन सरकारनिफ्राय मायबा मोनसे मोननानै जादों लोंदों थादों बेबायदि नङा। जों बेयावहाय थादों जाथिनि थाखायनो, आरो जाथियानो हारियानो जोंखौ अननानै बे केम्पआव जानायनिफ्राय लानानै जोंनो होदों। बेबायदियैनो दंथ'यो। सरकारजों सावरायनायनि बेलायाव सरकारा
मा इनिशिएटिभ लालाङो बे दासिमथ' जेबो इनिशिएटिभ गैया सरकारजों सावरायनायनि बेलायाव जा खनसे फैखांनायनि उनाव सावरायदोंमोन स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय चिफ मिनिस्टार दंमोन आरो बिटिसिनि CEM बिथां प्रमद बर' बिथां दंमोन आरो पुलिस प्रखाखन लाइननिफ्राय गुबुन प्रखाखन लाइननि दैदेनगिरिफोर दंमोन बिथांमोन थानायाव ज'है खनसेल' सावरायनाय जादों आरो बे समाव बुंदों जे नोंथांमोना सनाय उदालगुरि आरो क'क्राझार केम्प मोननै होगोन बे केम्प मोननैयाव थाथ' उननि प्रसेसफ्रा उनाव सावरायलांबाय थागोन बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंमोन आरो बेबायदिनो जों दासिम दङ दा बे खेबसे जयै जुथुमखांनायनि उनाव आरोबाव फिन जफिननानै सावरायफिननाय गुवारै सावरायफिननाय जायाखै दा बेबायदि जेबो सावरायफिननाय गैया दासिमथ' जेबो माबाखौ सावरायनायनि लेंहरनाय बेबायदि जेबो रोखोमनि बेबायदि थासारि गैथ'वा जों नारसिनबाय थादों जोंनि मेडिएटरफोरखौ जे थाबैनो सावरायनो थाखाय थाबैनो समाधान खालामनायनि लामा बा सावरायनायनि टेबोल टक पलिटिकेलि जि सावरायनांगौ बेखिनि सावरायनायखौ नोंथांमोना नारसिननांगौ होननानै जों खावलायबायानो दङ जोंनि जि मेडिएटर बिथांमोनखौ आरो बेनिफ्राय दानि थासारिखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरनो थाखाय माने मा मेसेज होनो सानो नोंथां दानि जि थासारि होनबाथ' गोबां बर'नि गेजेराव बेले बेजे जानानै दं पलिटिकेलियानो होन बा गुबुन दल संगठनफोरजोंनो होन जोंहा गोबां गुबुंले हारिनि गेजेराव जाना थानायखौ जों नुहुरदों जों दल संगठनफोरदों होनब्लाबो जों बेखौबा बे जों नाथ्रोदलायनाय बाथ्रा दान्थेलायनाय जों नुनो मोनदों पलिटिकेलिब्लाबो जोङो पलिटिकेलि भाबै बाथ्रा दान्थेलायनाय नाथ्रोदलायनाय बेखौ नुदों खिन्थु बेयाव जनसाधारन रायजो राजाया बिराद मेन्टेलि टर्चाराव दं आरो बेबायदि ओरैबायदि मेन्टेलि टर्चाराव दङ नों बैनि बाथ्राखौ लानो ना बैनि बाथ्राखौ लानो बेबायदि मेन्टेलि टर्चाराव दङ बेनिखाय आं रायजो राजानिसिम बेखौल' मेसेज होयो जे पलिटिकेलनि कर्स बायदि गावसोरनि कर्स बायदि थांथों बेखौ खोमा सुनांगौ दरखार गैया आरो दल संगठन बर'नि जि दल संगठन बिथांमोननि मावनांगौआ मा बे मावनांगौखौ बिथा खालामनानै जोंनि बर'नि दल संगठनफोरा मावनांगौ जोंहा मा मावनांगौ जोंहा मा थालांदों हारिया बे बुस्थुखौ बिथांमोना मावनांगौ खालामनांगौ बेखाय रायजो राजाफोरा जानला मोनलाहै मेन्टेलि हेडेक लायालासेनो बांद्रायखौ सिन्था खालामालासेनो जिया गोथों लामा बे गोथों लामाखौ हमनानै रायजो राजा थाबायनांगौ आं बेखौ खावलायो आरो रायजो राजाखौ दा बेखिनियाव जोबोद हामबाय होबाय मानगोनां सार बि बक' भाइस प्रेसिडेन्ट अफ NLFV गोबां जोंनोहाय खोथाफोर मिथिहोनायनि थाखाय स' सारनिसिम जोबोद हामबायसै खुलुमबाय